नों आसनो गुंडा मस्तान जुदि खायना नि हिंगा आगरतला सिटीआव थां खालायि थानि नोंआ जानो यगदि फायनायगोना बिश्वजित देबबर्माना जे समय हे कांचनपुर थांगै वाक तकथाथै सुइ तकथाथै बुथारका नुं आफुरो तामो चुप निनि बुखुको तामो हाबै तंग साला नॉनसेंस नुं तामो आफुरो थांगै नुं निनि तिप्रासान मगे नुं जान लिया दो साला बकाइसा फुजी खलायनाय फायर डिपार्टमेंट बना आफुरो वानसा तिप्रासा हिनि दिन हिंकना नुं सीपीएम कांग्रेस बीजेपी आईटीएफ तिप्रामो तिनि नरबे कक सानानि बागै फैमानि फार्स्ट क्वेक्सन त्रिपुरा लैंड नि बागै त्रिपुरा लैंड मांखा त्रिपुरा सरकनि स्टेट सेपारेट जेटा खलायनानि बागै त्रिपुरा लैंडक पहिलाव दाबि खलायमानि तिनि आककनति किसी सानाय त्रिपुरा लैंड जारा खलाय तंनाय आनि खाजान ताखुकतै बुखुकसंनि बागै नरक काहामखाय खोनादे त्रिपुरा मथानि पहिला सिगां नरक त्रिपुरा मथानि एटेक खालायमानि ककनति आं किनि नरक बैतिनि कायसा कक सालायनाय त्रिपुरा मथा खलायनाय साबो त्रिपुरासा टीपीएफ खलायनाय साबो त्रिपुरासा त्रिपुरा लैंड खलायनाय साबो त्रिपुरासा नरक त्रिपुरासा बुलायै नक सकसा लायै गाड़ी तखुरबै बाइक सुकुरबै रिमानि साबो दुखुमान नेनि त्रिपुरासा नक सकसा नै साबो त्रिपुरासा नक सकसा नै साबो त्रिपुरासा तामु मानखा नर अजगवा बिनि नकनो सकसा वै नर कोन फान मानजा नरक जब्बर जुरिमाना उनकाय नर रां 2-3 हजार टाका मानखाना निनि नकले बिल्डिंग 10 ताला बिल्डिंग दिंना हा नुं बिनि नक सकसा रे नुं तामु मानखा नुं तामु मान नुं राजनीतिक जिल अजे ताबे एडीसी इलेक्शन किसानि बागै निनि ताखुनि नक सकसा नुं तामु मानखाना नुं त्रिपुरा लैंड दाबि खलायो निनि बरक नुं अजागा आसुगुइ तंगै नुं कुनु फाने सिया नुं कुनु फाने नुगिया एसेंब्ली उ थांगै खरकसापर निनि मिनिस्टार निनि त्रिपुरा लैंड बागै थांगै काडे काबै खेना बीजेपी ते आईटीएफ ते जुट सरकार नुं बाय नुमा बाय नुफा आनी बाबू बाय आंजे हना तंगफ्रु हंका आनी नक सिकन सावा आनी अमतुइ नांगो फ्रिज नांगो गाड़ी नांगो गुरा नांगो आनी बुफानां साजि साइया हंका आनी बुफानो रेरेनोबा नुं त्रिपुरा लैंड साननाय रक एसेंब्ली उ थांगै निनि मिनिस्टार रक मांनि माथाम तंनाय रक थांगै सादि सानखाना नुं सानो तुमुं हंका आं तामु नुगिया नुं बजागा सान निनि इंकोरिदि जागारिदि द प्रुफरिदि बरकनो ता थकिदि आसु बरकनो आसु ता उंबो खलायदि नुं पॉलिटिक्स खायमानि नुं पॉलिटिक्स खाय तंदि जानि पॉलिटिक्स जा खलायदि आजागावा केबने के ता खलायदि नुंबो बिनि नक गुजुगु तंनाय र नुं आसनो गुंडा मस्तान जुदि खायना नि हिंगा आगरतला सिटीआव थां खलायि थानि नुआ जानो यगदि फायनायगोना बिश्वजित देबबर्माना जे समय हे कांचनपुर थांगै वाक तकथाथै सुइ तकथाथै बुथारका नुं आफुरो तामो चुप निनि बुखुको तामो हाबै तंग साला नॉनसेंस नुं तामो आफुरो थांगै नुं निनि तिप्रासान मगे नुं जान लिया दो साला बकाइसा फुजी खलायनाय फायर डिपार्टमेंट बना आफुरो वानसा तिप्रासा हिनि दिन हिंकना नुं सीपीएम कांग्रेस बीजेपी आईटीएफ तिप्रा मथा दि हिनि हिंकना बुइ बुथारका ब्लाहा नुं ताबु हंका निन तिप्रासा नुं बुथारि नानाखा नुं तक नक सकसा रे नांका आं त्रिपुरा लैंड दाबि खलायनाय रकनो सावो खलायदि ता खलायदि नुंबो आनि तिप्रासाने फियकनानि बागै नुंबो लामा नायतगु हाइपाना नुं मानया त्रिपुरानि चीफ मिनिस्टार साव सीपीएम तंगफ्रुसे त्रिपुरा लैंड दाबि ताबु त्रिपुरा लैंड दाबि करि इनसाव अब ककु बुइनर खरकसा पाने नंग बुखु पेरिया एसेंब्ली थांगै थुइ तंगयो chung nugo chung naisigi tongo sabo bobor bumtui khlai assembly thanga gor thui mukturi thang tango nungdi tipra line ni dabi khlai tipra sarano phiokna hinsanai
nung asukna judi tumung nung kai nin tiprasan bai khanang angkai nung tini thansa nani kortebe tini महाराज नरक न थानसा रिंगफ्रो नरक थानसा ननि kortebe ungna bla sung bosuki khatong thoka नरक जे समय थानसा ungin sapro नखा tinni ni bagai नरक जे समय फेरि थांग pro sung chini bukha pro ruai kha mukti klai kha tini tamon baga su महाराज न dokari kha nai abo sakai saunu नरक कुनु फाने सिया फातारा तंगoi नरक वाहन सेसा नर आना पैसारी मैया है सारी मैया ठीक আছে chung kuri ni bagai chung और बुनी माइतुक तसला हुओ नरक वान सुखदी नेतारक सुनो पॉलिटिक्स नि बागै सुनो कुसुबै चाखा नरक खासी बैसिदी जे तिप्रासा तंगनेर जे कुसुब जाग्र नरक अमहाय तां सिदी ता सबसा सिदी तिप्रासा नि नक न ता बुसिदी तिप्रासा रक न स्कूल स्टूडेंट फिकुम फाटी बुझागो नरक तामो तिरप्रालेन दाबी खलेनेर तामो थांग खरसा पण बुसाउ या 10 हाला नर बजा थांग बुसा माता कुन जागा फान कुरुई जीवन फान निया खरसा पण बुसाउ या 10 हाला नर बजा थांग बुसा माता कुन जागा फान कुरुई जीवन फान निया जीवन फान नर खलाइम मैया त्रिपुरालेन दाबी नर खलाई फान नर कखन म त्रिपुराओ स्टेट सेपारेस नर खलाइमिया स सासित जिल्ला परिषद नरक जीवन फान खलाइमिया नरक जे साव टेरिटोरियल काउन्सिल रिका नाय जों मनुगै दङ जों नायसिगै दङ साबो बियांति हिम साबो बुमतिकले हिम जों मनुगै दङ नरक अमतुइ ताखलाइ रि इसराय रक न नरक जाना नेता पेटुआ नेता रक नरक तिप्रा सरक न ताक कुसुबसिदी नरक ताबो खासी बाइसिदी नुं तंगै नुं लाख लाख टेका रांगाजि था निनि बुसा निनि बुसुक तंगनानै हाताय तंगला चानानि माइकुरिंखा माइरं केजी 40 टाका 50 टाका नुं ताबो निनि जीवन नुं लाख लाख टेका रांगाजि थाङा नुं नन रां निनि तिसि जीवन नन फन नन लगिरि गला नुं जिनि तिनि थुइ थाङा हले निनि तिप्रासा बंतुइ तामुंलाय खायनि न थाङै नायसुगिरिगा नुं किन्तु साबो थांग निनि रां नि लगे थांगला बनन थांग नायसनि गला ओ जे नक सकजा जाने तिप्रासा फाय न फाय ताखु आन ताखु खरकसा तामुइ थिके न नायफेनो के निनि रां निनि ओ जे बसं न रां रनाय रक 2000 3000 टाका नन फाय नायसन फायगला गुंडा जुदि मस्तान खायना निखाय आगरतला टाउन सिटी थांग खलाय दिथने निना प्रो न निन बुमाखं न नायने न सुंबा प्रो नुं बसुक जरती धम तम रूपता बदलक दे हिंदी से बोल रहा हूँ गिरगिट जैसा कोई भी रंग बदलना नहीं है नुं जे खलाइमाने आबनो खलाइ तंगदे बुइनो धोखा तारि दे आसुकना हामबाय महाराज नतुयै जतन सापोर्ट खाइ दे तिप्रासा कुरि बिग्रासा खांग्रासा बर रक नर खास बायदि नर बुइनि कौशले थांगै बुइनि नगर ता सकसादि प्लीज काइन्डली काहाम क्लिक नादि आं जतन नरक न साव आं खरकसा निन तिप्रासा आं खरकसा तिप्रासा जों नन नुहुगै तंग नर